हेलो लोगोफोर बरायबाय बड जुपिनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा लोगोफोर जोंहा मैया आधार कार्ड भटार कार्ड लिंक खालामनाय भिडिअ थांबाय। दा बेयाव गोबां सोंलु जादों जे मोनसे मबाइल नाम्बारजों न'खरनिखौ हागोन ना हाया एबा पेरेन्ट्सनिखौ हागोन ना हाया। दा नोंथांमोना बेखौनो फारि फारि लाना फैदों। बेनिफ्राय स्टेटासखौ बोरै नायगोन जेब्ला नोंथांमोना खालामखाङो बोरै ट्रेक खालामना नायनो हागोन जे जादों एबा जायाखै एबा एक्टिभ जादों एबा जायाखै जों बेखौ बोरै नायनो हागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै गाव गावनो न'आव थानानै मबाइलजों लिंक खालामना लानो हायो। दा बेफोरबायदि खामानिखौ थाब थाब खालामनांगौ जाहाथे उनावहाय फाइन नाङै बायदि एबा पेनाल्टि नाङै बायदि। दा हमना ला पेन कार्ड आधार कार्ड सिगाङाव आपडेट खालामना होदोंमोन बेखौ मेक्सिमाम खालामबाय नाथाय खायसे खालामाखै। जायफ्रा खालामाखै दायो 1000 पे खालामनांगौ एबा पेनाल्टि नांनाय जाबाय। अके थ' नोंथांमोना फ्रि मोनला नाथाय बे भटार कार्ड आरो लोगोसे आधार कार्डआ दायो फ्रि सोलिगासिनो दङ लिंक खालामनायाव थाइसेबो नोंथांमोना पेमेन्ट नाङा। बेनिफ्राय नैबे भटार कार्डनि अफिशियेल पर्टेलाव फैयोब्ला नोंथांमोना दायो बे खामानिखौ बेनि गेजेरजों हाथ'वाखै। दा बेखायनो जों एप्लिकेसन मोनसे डाउनलड खालामनानैसो जोङो मा खालामनांगौनो जोङो लिंक खालामना लानांगौ। बेनो जाबाय भटार हेल्पलाइन मोनसे एप्लिकेसन दङ प्ले स्ट'राव थांनानै नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनांगौ आरो नाथाय बेयाव दासिमबो अपसन फैयाखै नै। दा बेखौ जोङो क्लिक खालामबा जेबो नुनाय नङा। दा बेखायनो जों गोबाव खालामा जों मोनसे एप्लिकेसन मोनसे प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामसै। बेनो जाबाय भटार्स हेल्पलाइन आं बेखौ डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन बेनिफ्रायबो हागोन नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै। दा जायखिजाया नोंथांमोना रोंखागौ दा बेनिफ्राय जों थांसै फैदो प्ले स्ट'राव बेनिफ्राय जोङो डाउनलड खालामसै। दा लोगोफोर जोंहा जेब्ला प्ले स्ट'राव डाउनलड जागोन फर्मआ एप्लिकेसना अब्ला बेबायदि ओंखारगोन आरो बेनो जाबाय फार्स्टनि अपसन भटार रेजिस्ट्रेसनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ आरो दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोङो डिटेल्सखौहाय थांनो हासिगोन। थ' बेनिखायनो जोङो मा खालामनांगोन बेयाव जोङो फैदो क्लिक खालामसै बेनिफ्राय जों फारि फारि नायनोसै आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो माबादि मोनो स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा आन्दायनो हागौ लासै नायलांजोब जोबजासिम अब्लानो खनसे रोंनानै नोंथांमोना बयनिखौबो खालामनानै होनो हालायगोन। दा बेनिफ्राय जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो 6 नाम्बार फर्म मोनगोन आरो मोनसे। दा बेखाय जोङो 6 नाम्बार बि लास्टनि फर्म नाम्बाराव जोङो बेयाव क्लिक खालामदो। अके दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारगोन बेनिफ्राय जोंहा लेट स्टार्ट मोनदों अपसन गाहायाव बेयाव खनसे क्लिक खालामबावदो। बेनिफ्राय नोङो जि मबाइल नाम्बार होनो गोसो दङ बेयाव होनांगौ जायखिजाया मबाइल नाम्बार होबानो जागोन। बेनिफ्राय सेन्ड अटिपि आव क्लिक खालामदो बेनिफ्राय भेरिफाइ मोनसे अपसन मोनो भेरिफाइ खालामदो। बे मबाइल नाम्बार होनाया जास्ट अटिपि फैनायनि थाखाय आरो जास्ट हाबजेननायनि थाखाय बेखायनो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ टाइप खालामनानै सेन्ड अटिपि आव क्लिक खालामदो बेनिफ्राय भेरिफाइ खालामना लादो अब्लानो खामानिखौ नोंथांमोनाहाय मावनानै लानो हासिगोन। स' दानिया भेरिफाइ खालामखांनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना येस होनानै नेक्स्टआव क्लिक खालामना होदो। दा जोङो येस होनानै नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंहा गुबुन प्रसेसा फैसिगोनलाय दा फैबाय नै बेनिफ्राय दानिया नोंनि भटार कार्ड नाम्बारखौ होदो बेनिफ्राय सेलेक्ट स्टेटआव नों आसामखौ होदो बेनिफ्राय डिटेल्सआव नोंथांमोना क्लिक खालामदो बेनिफ्राय प्रसिडआव नोंथांमोना क्लिक खालामना होदो। अके दा प्रसिडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हासिगोन। बेनिफ्राय लोगोफोर जोंहा मा खालामनांगौ नेक्स्टआव थुनांगोन एबा प्रसिडआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैसिगोन बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय माखासे बैसोबो ओंखारगोन जायखिजाया नोंनि बेयाव डिटेल्सआ ओंखारगोन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दे। दा नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा माखासे डिटेल्स फैबावगोन आधार कार्डनि देन नोंथांमोना नेक्स्टआव होदो दानिया बयबो नेक्स्टआव होदो। स' नेक्स्टआव होनाय लोगो लोगो आं भिडिअखौ एसे स्ल' खालामबाय जाहाथे आन्दाया। स' नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जों मा मोनगोन स' नोंथांमोना दानिया नायदो नै। दा नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंहा बेबायदि फैसिगोन नै दा आधार डिटेल्स बेयाव नोंनि आधार कार्ड नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय रेड कालाराव जेबो टिक मार्क होनांगोन नोंथांमोना बक्सआव। स' बेनिफ्राय जोंहा आधार कार्ड नाम्बारखौ टाइप खालामबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ नोङो एन्टार खालामदो जायखिजाया नोङो मबाइल नाम्बारखौ होनो हायो आरो जास्ट नोंथांमोना मबाइल नाम्बारखौहाय गाव गावनिखौ होनो हायो बा पेरेन्ट्सनिखौबो होनो हायो बा नोङो जायखिजाया बे एप्सनि गेजेरजों गासैबो न'खरनि फेमिलि मेम्बार्सखौहाय नोङो लिंक खालामनानै होनो हायो। स' जों बेखायनो मबाइल नाम्बारखौ बेयाव रेन्डमलि टाइप खालामबाय आङो हमना ला आंनिखौनो होनोसै। स' बेनिफ्राय इमेलखौ नाङा बेनिफ्राय प्लेस अफ एप्लिकेसन नोङो बबेनिफ्राय खालामदों बेखौ होनानै डान होबानो जासिगोन। अके दा मोनसे प्रिभिउ खालामनो हानायनि अपसन फैयो आरो दा नोंथांमोना बेबायदि फर्म मोनगोन दा नोंथांमोना प्लेसखौहाय जायखिजाया होनो हायो आरो स' बेनिफ्राय प्रिभिउ मोनसे अपसन फैयो देन नोंथांमोना कनफार्म खालामबानो बियो फाइनाल साबमिट जाबाय आरो बियो स' नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हासिगोन। दा बेखायनो जों कनफार्म खालामसै बेनिफ्राय जोंहा डान जासिगोन नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट आइडि मोनगोन आरो बे आइडिखौ लानानै जोङो स्टेटास जोङो ट्रेक खालामना लानो हायो। नाथाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा लोगो लोगो स्टेटास नायनो हाया बेबायदि मोनसे फैसिगोन आइडि नाम्बार स्क्रिनशट खालामना लादो दा बेखौहाय नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हायो आरो जेब्लानाखि एक्टिभ जायो। दा बांद्राय दा गोदान नालाय वार्किं जायाखै दा नोंथांमोना बोरै नायगोन होनोब्ला जों एक्सप्लराव फैनांगोन गाहायाव मोनसे मोनदोंना एक्सप्लर दा बेयाव जों क्लिक खालामनानै जोङो स्टेटासखौ नायनो हायो। दा जोङो बेबायदि थुनाय लोगो लोगो मा मोनगोन जोङो ट्रेक स्टेटास मोनसे अपसन मोनो आरो जों बेयाव नागिरनांगोन स' नोंथांमोना बेवहाय नागिरनांगोन
स्टेटास अफ एप्लिकेसन मोनसे मोनदों। स' नोंथांमोना एप्लिकेसनावहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना दानिया नायनो हासिगोन। दा जायखिजाया नोंथांमोना बेबादि रेफारेन्स आइडिखौ बेयाव क्लिक खालामनानै ट्रेक स्टेटास मोनसे अप्सन मोनदों बेयाव होदो। बेनिफ्राय एक्टिभ जानाय लोगो लोगो मोनगोन। दासिम नाथाय इसेबां प्रपारलि जायाखै, नेनांगोन, गोदानसो नालाय। दा नोंथांमोना नेथ'दो, बेनिफ्राय जेब्ला जायो स' नोंथांमोना नायबाय थादो।